비니 누구 고누나 니네 사나 아르몬 일니 지안지랑바 어리 그서 레이낭 마이너는 낭리 자이도 되낭고 항저만 나파 낭리 자이도 되낭고 항저만 나파 예레이보 나이보고 금실랑바 안도라제레 बे उपासनाखौ जागायजेनलांनोसै खोब गुसुंहाय जों लानोसै आफा इसोरखौनो हामबाय होनदोङो बेबादि मोजां खाबु होनायनि थाखाय दिनै सोरबाया हयथ' बेसेबांखिनि खाबुखौनो मोनाखै नाथाय जों बेबायदि खाबुखौ मोननो हादों इसोरा बाख्नाय जाथों आरो जोंनि सायाव बेनि गोनां आसिरबादफोरखौ दिन्थिथोंसै आं बे समाव बाइबेल सिरि फरायनो आं बारासे माबानाय जानाय नङा नुगोन ना नुवा माबायाफोराव हामबाय होनना बुंदों आरो नैथियाव आंनि न'खर परियालखौ हामबाय होनना बुंदों बेयाव बुथुमनायनि थाखाय आरो लोगोसे न' खाथिनिफ्राय जि सासे सानै लोगोसे हेफाजाब होफैनाय नोंथांमोनखौबो आं जिसुनि मुङै हामबाय होनदोङो दा जों जोंनि बिबिसिनि बिथोन बादियै न'खर न'खर गिर्जा खालामनांगौ होनना बुंनायखाय बेबादिनो दिनै बे खेजुर परबनि जिथु फारिलाइ बे फारिलाइखौ जों गिर्जायाव खालामनो हायाखिसै बेवहाय न'खर न'खरैनो लानो थोनाय बायदियै जोङो खालामनाय जाबाय आरो दिनै आंनि परियाल आरो बेयाव हेफाजाब होफैनाय लोगोसे साफ्रोमबो बेयाव जुथुमनाय जाबाय बेवहाय आं गासैनिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय दायो गासैबो जागायजेननायनि सिगां आं एसे आर'ज गाबनि इसोरनि गुरियाव जोंनि गोजौसिनथाराव थानाय अनसुग्रा आरो बोलोग्रा जिउनि बासायगिरि आफा इसोर थारैनो आफा इसोर नोंखौ बे समाव हामबाय आरो हामबाय होनो थांनाय गिलु बालु हरनि समाव आफा नोङो जोंखौ अननानै आंनि परियाल आंनि गियाथि आरो गामिनि फंबायफोरखौ आफा नों मोजाङै लाखिबाय मानोना बे खाबु आरो बे बोथोरा इनायनो गाज्रि आरो बे गाज्रिनि समावबो आफा इसोरनो जोंखौ दासिम बेबादि मोजां थासारि आरो मोजां देहाफोरखौ होनानै जे लाखिदों फैनो गोनां खैफोद आफोदफोरनिफ्राय नों बासायनानै लाखिदों बेनिखाय आफा इसोर नोंखौ हामबाय होनदों दानो आफा बे समाव जोङो नोंनि नामै जथुमदों नोंखौ गौरब आरो नोंखौ प्रसन्सा खालामनो थाखाय आफा इसोर नोंनि आत्माया नैबे समाव आफा जोंनो थाफैदो आरो जोंखौ हेफाजाब खालामदो जाहाथे आफा जों नोंखौ गोसो सिंनिफ्राय नों जे बुहुमाव मोदोम लानानै दंमोन बे समाव नोंनि सेलाफोरा आरो नोंनि फोथायारिफोरा नोंखौ जेरै दाव दाव खालामदोंमोन दाव दाव नोंखौ सनमान होदोंमोन बेबादिनो फोरबो दिनै जों बे उन्दै न'खराबो बेबायसा आफा नोंखौ दाव दाव खालायनो बे समाव थामथिम जादों आरो जथुमदों आरो लोगोसे बेबादिनो गामिनि सासे सानै बिसायफ्राबो जथुमदों बिनि गेजेराव प्रभु नोंनि गोथार आशीर्बाद नों थानो होदों फै आफा इसोर बे जागायजेननायनिफ्राय जोबथा समयसिम आफा नों जोंजों थाफ्लायदो आरो नोंनि बोरफोरखौ जोंनो होफ्लायदो जाहाथे आफा जों नोंनि बोरजों नोंनि आशीर्बादजों बुंफबजानानै आफा नों गोथार आफा इसोरखौ हामबाय होनो आरो अरायबो आफा नोंखौ बाख्नायनो बेबायदि जोंनो बोलो आरो गोहो दान खालामदो बेखौनो फोथायनानै आरो गथायनानै आर'ज जोंनि बासायगिरि फोरबो जिसुनि नामाव बिबाय आमेन मा होनना बुङो माथाय 21 बालाबनि 1निफ्राय 10 सिरिसिम माथाय 21 बालाबनि 1निफ्राय 10 सिरिसिम सावलिनाय दोङो जै होनानै जेरुसालेमाव हाबनाय फरायनि जिसु आरो बिनि सेलाफ्रा जेरुसालेमथिङै थांनायाव अलिभ हाजोनि बैतफगि
खाथियाव सहैब्ला जिसुआ गावनि चेलाफोरनिफ्राय सानैखौ बेबायदि बुंनानै थिनहरदों, थां, नोंसोरनि मोखांनि खाथियाव थांदो, बेयाव हाबहैमारनो मासे गराइनि गिरिखौ खेवनानै दोननाय मोनहैगोन। बेजों लोगोआव मासे फिसा दं। बेफोरखौ खेवनानै आंनियाव लाबो। आरो मा खालामदों होननानै सोरबाया सोङोब्ला बेनो खोथा, फोरबोनो बेखौ नांगौ। अब्ला बियो बेफोरखौ नोंसोरनो होगोन। नाबिफोरजों बुंखानाय बे बाथ्राया जाफुंगौखाय बेफोरो जाबाय। जों साफ्रोमनि सायाव आशीर्बाद थाथोंसै। दा दिनै बे सानाव जा पाम सानडे होनना बुङो, मा होनना बुङो, खेजुर परब। बे खेजुर परबनि समय दिनैनि बे देवबारा। आरो बे देवबारखौ जोंनि BBCआव थानाय मण्डलिफोरा गाजा गोमजायै मण्डलिफोरा फालियोमोन। नाथाय दानि जिथु थासारि बा परिबेस जोबोद गाज्रिखाय दिनै बेबायदि जमाहाय खालामनो हायाखिसै। आरो हायैलाय बेबायदिनो न'खरखौनो बेबायदि जथुमनानै खालामनो होबाय। आरो बेबायदिनो हयथ' गोबाङा खालामदों, गोबाङा हयथ' इसोरखौ बाख्नायदों, आरो जोंबो दिनै बाख्नायदों। दा बिनि गेजेराव इसोरनि बोरा थाथोंसै। दा जोङो मन्दिराव थानायमोनब्ला हयथ' बेबायदिनो मोजां फारिलाइ खालामनानै आरो मोजां फारिलाइ लानानै बेबायदि ग्रोम ग्रोम सिबिनो हागौमोन। दाबो जों न'खरैनो बेसेबांखिनि खालामनाय जाबाय। दायो जों फोरबोनि मुङाव एसे दानबो लानि, आरो बे दानखौ जोङो मन्दिरावनो हरनाय जागोन। बे सोमोन्दै दानखौ लागोन। जोङो लास्टाव बे दानखौबो गथायगोन। दायो फंनैसो आं बे बाथ्राखौ बुंनो नाजादों। जिथु हास्रापात फरायबाय बेखौल' बुंनो नाजादों। जिसुआ गोबां खामानि मावनायनि उनाव, सोमोनांथाव खामानि मावनायनि उनावहा बेबायदि फैबाय जे बियो, आरो बेखौ बिनि चेलाफोरा ओरैबायदि मोनसे सनमान होनो थाखाय थाम-थिम खालामबाय। जिसुआ जे सोमोनांथाव खामानि मावबोबाय, गथै गामि गामि, नोगोर नोगोर, बियो इसोरनि रायजोनि थाखाय, इसोरनि गौरबनि थाखाय बियो गोबां खामानि मावबोबाय। आरो बेफोरखौ नुनानै बिसोरो बिखौ राजा महराव बिखौ मान होनो थाखाय चेलाफोर आरो बिनि उनाव फोथायारिफोरा मा खालामदों, मोनसे हैदिना बेखौ मोनसे मान होनाय हिसाबै माने बेबायदि खालामदोंमोन जे मासे गराइ रावबो माने उथिथारि गराइ मासेखौ लानानै गामि दाबसेनिफ्राय लायहोनानै बेबायसा बियो गावखौ बेबायदि मोनसे खालामनो थाखाय बियो आदेश होनायमोन जे चेलाफोर नोंसोर थां, आरो बेबायदि न'खराव थांनानै रावबो गाखोथारि मासे गराइ गेम्बु बेयाव दोङो, बेखौ लानानै फै। आरो सोरबा सोंबोला बेखौ होनदो जे बेयाव गुरुनि थाखाय गोनांथि दङ होननानै, आरो अम्बानो बिसोरो हगार हरगोन होननानै। आरो हे मथे खालामबाय।
थांनानै बिसोरो बिदिनो खाना दोनहैनाय नुबाय आरो बे गराइ गिम्बुखौ लानानै फैबाय खेवनानै आरो लानानै फैनानै बिसोरो जिसुखौ गराइ गिम्बुनि सायाव फज'नो थाखाय मोजां मोजां सि बबाय गराइनि बिखुङाव आरो बनानै जिसुखौ गाखोहोबाय आरो मा खालामखो जिसुआ बेयाव गाखोबाय बे जि गराइखौ रावबो गाखोफेराखै बेबायदि गोथार मासे गराइ जिसुनो होफैबाय आरो जिसुआ बेयाव गाखोबाय आरो गाखोनानै चेलाफोरा सिगां आरो उन बेबायदि थांनानै बेखौ जयध्वनि होबाय हालेलुया बा हुसाना जिसु राजा हुसाना होननानै बिसोरो बे जिसुखौ होनबाय आरो बेबादिनो जिसुखौ हेदिना जय जात्रा खालामनाय जाबाय आरो बे जय जात्रा खालि जिसुआ मोनसे राजा स्वरुपै फैनायनि जिथु महर बेखौ दिन्थिबाय आरो बिदिनो बियो जेरुसालेमाव हाबहैबाय आरो बेखौ खालामखांनायनि उनाव मानसिफोरा बेखौ बहुद माबा खालामदों लामाफोराव बिलाइफोरखौ दाननानै बदों जिसुआ बिथिं फैथों जिसुआ बिथिं फैथों होननानै बे दालायफोरखौ बनानै होबाय आरो जिफोरखौ बनानै होबाय गराइया बिथिं फैथों बा जिसु राजाया बिथिं फैथों होननानै दाने मानसिनि गोसो अन्तराव बयबो माने थावनि होबाय जिसु राजाखौ बेबायदि मोजां थावनि होबाय सनमान होबाय आरो मा होबाय आरो बाख्नायबाय थिग दिनै जों मानसिफोराबो बेखौनो खालामदों जों मण्डलिफोरनि फोथायारि फिसाफोराबो बेखौनो खालामदों बेफोर फारिलाइनि गेजेरजों जे जिसुखौ दिनै जों मान होदों बेयो इसोरनि फिसाला डाइरेक्टनि जिथु फिसाला जिसु राजा होननानै जोंबो सनमान खालामदों आरो बिदिनो जाथों जिसुआ सासे राजा स्वरुप जाथों आरो बिनि दारै जोंनि मानसिफोरा बेखौ बाख्नायथों आरो बेखौ खुलुमथों दिनै जोंबो गोसो सिंनिफ्राय खुलुमनि जिसुआ हुसाना होननानै जोंबो गोसो सिंनिफ्राय बुंनि दिनैनिफ्राय बियो ओंखारबाय सासे इसोरनि गोथार फिसाला आरो राजा डाइरेक्टनि फिसा होननानै बियो मिथिसारहोबाय दा बिदिनो हैदिनखालि जिसुआ जेरै खालामबाय दिनै जों बे समखौनो दिनै संग्रिदों आरो बेबादिनो जोंबो गोसोखांनि जे जिसुआ राजा स्वरुपै बे संसाराव फैबाय आरो जों राजा स्वरुपै बेखौ मान होदों आरो बेखौ गौरब खालामदों बे इसोरनि फिसा आरो बे इसोरनि बासायगिरि जोंनि पापनि बासायगिरि हिसाबै आं गोबां बाथ्रा बुंला खम समनि भितराव बेसांखिनिखौ बुंना दोनथ'बाय जों आरो उनफोराव बिदिनो सावरायनो मोनगोन इसोरा खाबु होयोब्ला दा जों इसोरखौ धन्यबाद होनो गोसो सिंनिफ्राय जिसुआ बे बुहुमाव फैबाय गोबां सोमोनांथाव खामानि मावनानै आरो बे खामानिफोरखौ लानानै जों इसोरखौ दिनै बाख्नायनि आरो हामबाय होनि मानोना बियो गोबां मानसिफोरखौ खानाफोरखौ फाहामदों जब्राफोरखौ फाहामदों आरो बेबादिनो मेगन नुयैफोरखौ फाहामदों बबाफोरखौ रायहोदों बिदि गोबां मानसिफोरखौ माने उद्धार जोंनि गोजौसिनथाराव थानाय अनसुग्रा आरो बोलोग्रा जिउनि बासायगिरि आफा इसोर थारैनो आफा इसोर नोंखौ बे समाव हामबाय आरो हामबाय होनो थांनाय गिलु बालु हरनि समाव आफा नोङो जोंखौ अननानै आंनि परियाल आंनि गियाथि आरो गामिनि फंबायफोरखौ आफा नों मोजाङै लाखिबाय मानोना बे खाबु आरो बे बोथोरा इनायनो गाज्रि आरो बे गाज्रिनि समावबो आफा इसोरनो जोंखौ दासिम बेबादि मोजां थासारि आरो मोजां देहाफोरखौ होनानै जे लाखिदों फैनो गोनां खैफोद आफोदफोरनिफ्राय नों बासायनानै लाखिदों बेनिखाय आफा इसोर नोंखौ हामबाय होनदों दानो आफा बे समाव जोङो नोंनि नामै जथुमदों नोंखौ गौरब आरो नोंखौ प्रसंसा खालामनो थाखाय आफा इसोर नोंनि आत्माया नैबे समाव आफा जोंनो थाफैदो आरो जोंखौ हेफाजाब खालामदो जाहाथे आफा जों नोंखौ गोसो सिंनिफ्राय नों जे बुहुमाव मोदोम लानानै दंमोन बे समाव नोंनि सेलाफोरा आरो नोंनि फोथायारिफोरा नोंखौ जेरै दाव दाव खालामदोंमोन दाव दाव नोंखौ सनमान होदोंमोन बेबादिनो फोरबो दिनै जों बे उन्दै न'खराबो बेबायसा आफा नोंखौ दाव दाव खालायनो
बे समाव थामथिम जादों आरो जथुमदों आरो लोगोसे बेबादिनो गामिनि सासे सानै बिसायफ्राबो जथुमदों बिनि गेजेराव प्रभु नोंनि गोथार आशीर्बाद नों थानो होदो फै आफा इसोर बे जागायजेननायनिफ्राय जोबथा समयसिम आफानो जोंजों थाफ्लायदो आरो नोंनि बोरफोरखौ जोंनो होफ्लायदो जाहाथे आफा जों नोंनि बोरजों नोंनि आशीर्बादजों बुंफबजानानै आफा नों गोथार आफा इसोरखौ हामबाय होनो आरो अरायबो आफा नोंखौ बाख्नायनो बेबायदि जोंनो बोलो आरो गोहो दान खालामदो बेखौनो फोथायनानै आरो गथायनानै आर'ज जोंनि बासायगिरि फोरबो जिसुनि नामाव बिबाय आमेन।